देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावनाय थाहैबाय आरो हामलायनाय थाहैबाय जे बे बोसोरनि गोदान बोसोरा जोंनि गेजेराव अनलायनाय लाबोथों, बयनिबो जिउआव गोजोन सान्थि लाबोथों, बयनिबो थांखि मिजिंफ्रा जाहाथे जाफुङो बेखौ आङो अबंलावरिनाव आर'ज गाबबाय। जे गोदोनि समाव जे बर'नाव गोबां बैसागुखौ बरायनाय नामै गोबां दामजुफोर बाहायनाय बेफोरखौ जों नुयोमोन आरो बिनि गेजेरजों रंजानायनि गेजेरजों जे बैसागुखौ बरायनाय बेखौ जोङो नुनो मोनोमोन आरो नाथाय गेजेर खन्दआव जोङो माखासे जिनिसफोरखौ जोङो नुनो मोनाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव जेरैबायदि बाहायनांगौमोन, जेरैबायदि जों अनलायनायनि गेजेरजों बैसागुखौ रंजानायनि गेजेरजों बरायनांगौमोन, बेबायदिखौ जोङो नुनो मोनाखै। बेनि गुबै जाहोना जाहैबाय माखासे हारि हारिसाफोरनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय मोनसे कालचारेल एक्सचेन्ज जालायनायावहाय एसे दोरोबनानै थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोङो दा नुफिननो मोनदों जे जोंनि गेजेरावहाय मोनसे सोलायनाय फैगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जे गोजाम जेनाखि दामजुफोर बैफोरखौ लाबोफिननानै जोंनि हारिमुखौ बोरैहाय मोजांसिन खालामनो हायो बेखौ जोङो बाहायनायखौ जोङो दा नुनो मोनफिनदों। दा बेयो मोनसे मोजां लक्षण। जों मिजिं खालामो मोनसे समाव जोंनि जेनाखि मोजां हारिमु, बे हारिमुवा जोंनि गेजेरावहाय मोजांसिन जागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिया बुहुमनि गेजेरावहाय मिथिसार जागोन होननानै आं आसा खालामो। बेवहाय गोबां मानसिया गोबां धोरोमजों लोब्बा लाफानानै एबा फोथायनायनि गेजेरजों बिथाङा बारस्लायलांनायखौ जों नुदों। नंगौ, बे खोथाया बेयो जाहैबाय धोरोमा गावबा गावनि मोनसे गोसोजों मोनदांनो हानाय आरो आजावनो हानाय बे खोथा आरो दा बेवहाय गोबाङानो जेराव थायोब्ला जेरैखि सान्थिखौ मोननो हायो बिथांमोनहा बेखौ लुबैनानै बिथांमोनहा थायो। दा ओंखायनो बे धोरोमनि खोथायाव आङो जाय बिथांमोनहा जे धोरोमखौ लानानै थांनानै दङ एबा बिथांमोनहा जेखौ फोथायनानै जे सिबिनायनि गेजेरजों सान्थि मोननो हादों, बिथांमोनहा बेफोरखौ मोजां भाबै आब्रुथिनि गोनांनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनहा धोरोमखौ फोथायनायनि गेजेरजों आजावनानै लायो, बेखौ आं खावलायो। आरो लोगोसेयै बेखौनो आं खावलायनो सानदों जे दानि जेनाखि गोदान जेनेरेसन, बिथांमोनहा धोरोमनि गेजेरजों गोबां लोब्बा थानायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ ओरैबायदि जों बुंनो हायो जे उन्दै गथ'निफ्रायनो जोङो गथ'फोरखौ धोरोमा मा जिनिस बे जिनिसखौ जों फोरोंनो रोंनांगोन। जेब्लानाखि सुबुं माहारिया एबा गथ'फ्रा धोरोमनि बागै मिथिगोन, अब्ला बेखौ बयबो आंगो हिसाबै आजावनानै लागोन होननानै आं सानो। देग्लायनि जेनाखि रंजालि बैसागु, बे बैसागुखौ बर' माहारिनि गासैबो सुबुङा रंजा खुसिनि गेजेरजों फालिथों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि जेनाखि हारिमु, जे रंजालि बैसागुखौ जोङो रंजा खुसियै बरायनायनि गेजेरजों जे गोजामखौ जोङो नारगारनानै गोदानखौ बरायनाय एबा जोंनि गेजेरावहाय गोजामनि गेजेरावहाय जेरैखि नांलाय खमलाय मोनसा मोनसि बैफोरखौ बावगारनानै गोदाननि गेजेरजों जाहाथे जोंनावहाय अनलायनाय फैयो, जोंनि गेजेरावहाय गोजोन सान्थि फैयो, जोंनि गेजेरावहाय जेनाखि बिदा फंबाय सानलायनाय बियो साबसिनै जायो, बेखौ आङो हास्थायो आरो बयबो रंजा खुसिनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ बरायथों।